खुलुमबाय बयनिसिमबो गुफुर बियार चेनेल नायगिरिफोरनि खाथियाव जोंहा दिनै आलासि दं देरहासार इस्लारि आरो अफिसार सानैखौबो आंनि चेनेलाव आं बरायना लाग्रोबाय। दिनैनि आं बे सानैनाव सोंलु खालायगोन। आं गिबियावनो देरहासार इस्लारिनाव सोंग्रोसै जेरैबायदि बर'फोरनि दैदेनगिरिफोरखौ सम सम लिडारफोरनि माखासे गोरोन्थिखौ नोंसोरो मालाबा समाव सोमखारियो, मालाबा नोंसोर आसि थुनानै रायो। बिनि सायाव गेदेरमा रायजो राजाफोरनि खेरमा रायजो राजाफोरनि जानानै जेनेबा नोंसोर बुङो सोरबा दैदेनगिरिफोरखौ दिनै बे इउटुबनि गेजेरजों बा चेनेलनि गेजेरजों सोरखौबा लिडारफोरखौ बुंहरनायाव माबा मोनसे फिथाइ थायदोंना थायाखै? दा जों मानि थाखाय बुङो होनोब्ला आङो गिबियावनो गुफुर बियार चेनेलनि नायगिरि नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय जासिहरनाय थाबाय। दा जोङो बेखौ बुंनो थाङोब्ला गेदेरमाफोरखौ जोङो सोंखारिनांगौ जायो, बुंनांगौ जायो। आरो बेफोरबायदि बुंनायजों आङो सानदों जे निस्सय माखासे खामानिफोरा जानानै थांदों आरो बहुतथा खामानिफोरखौहाय बिथांमोनाबो सुद्रायनो सम मोनदों। माने जोंनि बुंनायनि मेन जाहोना जाहैबाय जोंनि माने आंनि स्पेसियेलि आंनि बुंनाय जाहोना बेनो जाहैबाय आं बिसोरखौ डाइरेक्ट राया, माने जास्ट आङो बिसोरखौ आसि थुनानै दिन्थिनाय आरो नैबेयावहाय माबा मोनसे भुल जानानै दङ, नैबे भुलखौ जेन' बिथांमोना सुद्रायदों, नैबे खारनखौ लानानैसो आङो माखासे इउटुबावहाय बुंनाय जायो। आरो बे स्टाइलावहाय माखासे सोंखारिनाय स्टाइलबो थाङो आरो बाट बिथांमोनाबो बुजिनानै लायो जानांगौ जे बिथाङा बेखौ आसि थुनानैसो दिन्थिनो हागोन। आरो जुदि बेखौ मावाब्ला निस्सय बिथाङा बिनि सायाव बुंबाय थागोन। नै बेखौ लानानै जोङो बाथ्राफोरखौ इउटुबाव बुंनाय जायो। मालाबा रायजोफ्रा देरहासार इस्लारिनि चेनेलजों सोरबा दैदेनगिरिखौ सोंखारिनायनि उनाव रायजो राजाफ्रा नों फंबायनि चेनेलजों जों एसे खावलायहरनायनि थ्रुयै जोंनि खामानिया जाफुंबाय। आरो सोरबा दैदेनगिरिया मालाबा समाव देरहासार इस्लारि नोंनि चेनेलखौ जों नायनानै बावलांदोंमोन, गोरोन्थिफोर जादोंमोन होननानै मालाबा सोरबा रायजोनिफ्राय सोरबा दैदेनगिरिनिफ्राय फनफोर हरदों नामा? बेबायदिथ' बर्थमान गैथ'वा, नाथाय फना ओरैबायदि फैयो जे नोंथाङा जे बेबायदि खामानिखौ मावबाय थादों बेयो जोबोद मोजां जादों आरो बयबो रायजो राजानि थाखाय मोनसे मोजां खामानिखौ नोंथाङा मावगासिनो दं। स्पेसियेलि जोङो नोंथांजोंहाय फेस टु फेस थांनानै सापर्ट होनो हायाब्लाबो बा मदद खालामफानो हायाब्लाबो नोंथांखौ जोङो भिडिअ नायनायनि गेजेरजों बा शेयार खालामनायनि गेजेरजों बेफोरजोंनो जोङो नोंथांखौ सापर्ट खालामो आरो निस्सय सानसेनि समाव मोनसे सोलायनाया फैगोन। बेबायदि फनफोरा जोंनियाव फैयो आरो बहुद बेबायदिनो माखासे जेंनाफोरनि सायाव शेयार खालामहरो पाब्लिकफ्रा। बिनि सायावनो समनि गेजेरावहाय उफाय गैयैयाव भिडिअ बानायनानै क्लियारिफिकेसनफोरखौ होनाय जादों। दा सारनिसिम गोजोननाय थाबाय। एसेबाबो रायजो राजाफ्रा बुजिखाबाय जानो हागौ देरहासार इस्लारिनि चेनेलजों रायजो राजानि थाखाय बेसेबां जौगाहोनो हादों आरो सोरबा दैदेनगिरिफोरनि माखासे बावगोमानाय समखौ एसेबाबो फोजानो हादों, नङा होमबा? गोजोननाय थाबाय। दैदेनगिरिया नोंखौ फन हरदों ना रायजो राजाफ्रा मालाबा समाव मोजां जादों होननानै खबर हरदों? बे खेत्रआव खोथाया ओरैबायदि जायो, जाय बुंजाबाय थागोन बे मानसिया डाइरेक्ट बुङो, इनडाइरेक्टलिनि बाथ्राखौ गुबुननि थ्रुयैहाय बुंहरो। ओमफ्राय बुंहरनाया ओरैबायदि जादों, बुंहरदों आरोखि आंखौ गावनि बिदा सासे दङ, बुंनो एसे ससियेल मिडियायाव माखासे खोथा बुंनायफोरखौ एसे माबायाव सासेल' नङा, गसाइगावनि सासे दङ आदा, आंनि बिदाजों लोगो, बेबो आंखौ बुंदों। आं नामखौ थांखिनो सानाखै, मख'नो सानाखै। बुंदों जे नोङो बे इउटुबाव जेखिनि बाथ्रा बुंदों नोंनि बुंनायाथ' थिगानो, जों माने खिन्थु थेवबो एसे माखासे माबाखौ एसे हमथानानै बुङोब्ला मोजां जागोन बेखिनि बाथ्राखौ बुङो। ओमफ्राय खायफायाथ' अपोजिसनफ्राथ' बेखिनि बाथ्राखौ बुंहरो जे नों थिगैनो दङ, नोंनि बुंनाया थिगानो थारानो, बेखिनि बाथ्राखौ बुङो। माने अपोजिसनफोराथ' मोजां मोनखागोन, बयबो गाज्रिखौ होननाय नङा। आंनि बुंनायानो जाहैदों बे जाहाथे गाज्रियाव जाहैया बेनि थाखाय अपोजिसननिफ्रायबो, ओमफ्राय बे मोनसे आलादा मोनसे गुबुन माबानिफ्राय आरोखि ना, अपोजिसन बा दिनै दा जाखिनि खुंथायाव थानाय बिथांमोननिफ्रायबो फैयो। ओमफ्राय बिथांमोननियाबो बुंहरो जे नोंथाङा एसे बुंनायखौ बेबायदि राबाव थाङालाफानो एसे नर्मेलि इनडाइरेक्टलि बाथ्राखौ बुंलाङोबा मोजां जागोन। माने सरकारा दाथ' दासो 2 बोसोर बा 3 बोसोर थांजेनबाय, बेवहाय माथो मावजेननो हायो बेखिनि बाथ्राखौ बुङो। जोंथ' आरो थानो हायाना,
एसे माबा बुङाबाबो थानो हाया ओमफ्राय अपोजिसनफोरा बेनो बिथांमोना बुङोब्ला बिसोरखौ गुबुन फारसेजों एटेक खालामो नालाय बोलोजों नङा खिन्थु दाथ' ब्रेनजोंनो खर'जोंनो एसे इनडाइरेक्टलिनो बिसोरखौ एटेक खालामो बेफोरबायदि बिथांमोना मोजां मोनो आरो दा सारा चेनेलखौ लानानै न'खरनि माखासे जेंनाखौ माबायदि बे चेनेलनि थाखाय जेनेबा नों जेरै रायजो राजाफोरनि जानानै नोंनि चेनेलखौ जेनेबा रायजो राजाफोरनि होननानै नों गनायो ना गावनि पार्सनेल होननानै गनायो चेनेलखौ बे इउटुबाखौ चेनेलाखौ बेखौथ' माब्रै होननांगौ जाखो दा बेखौथ' पार्सनेल होनना बुंनो थाङोबा एसे गोरोन्थि जागोन एसे माने गोबां गोरोन्थि जागोन आं दा जिहेतु बाथ्रा बुङो जोंनि खोथा बुङो एसे बर' रायजो राजानि जानानैनो आङो खोथाखौ बुङो पार्सनेल खोथाखौ जुदि सानफेरोमोनब्ला पार्सनेल व्यक्तिनि खोथाखौ जुदि सानफेरोब्ला आङो बै समनि आं गोलाव समनि बाथ्राखौसो बुंखांफिननो गोनां जागोन नङाब्ला आं पार्सनेल खोथाखौ सानोब्ला आं मालाबा दिनै बेफोरबायदि ससियेल मिडिया बा माबावबा ओंखारनो दरखार गैयामोन आरो इउटुबा मा जिनिस इउटुबखौ इउज खालामोबा मा जाहोयो बेखौ आं रोंनाय नङामोन आरोखि व्यक्ति खोथाखौ साननाय मोनब्ला दा स्पष्ट रायजो राजाफ्रा बुजिखाबाय मालाबाबो अफि दैमारि चेनेला न'खरनि जेंनाखौ लानानै खुलियाखै आरो मालाबाबो खोनायाखै दे गावनि गथ' गथायनि एडमिसननि गथ'फोरनि गाननाय जोमनायनि न'खरनि जानाय लोंनायनि दिनैसिमबो फंसेबो बाथ्रा दिनै चेनेलाव बुंनाय खोनायाखै अराय सम हर सान रायजो राजाफोरनि खोथा लानानैसो बुङो बेनि थाखायनो सार आरोबाव आं मोनसे खोथाखौ बुङो बे आंनि इउटुबनि जाखिनि रिभिनिउ आं एनडिएफबि आफादनि फेमिलि मोनबा फेमिलिखौ आं नायो आं नाम मख'नो सानाखै मख'आ मोनबा फेमिलिनो आङो जा हायो एभ्रि मान्थ हरो आङो बिसोरनो आंनि बे रिभिनिउनिफ्राय आरोखि बिसोरनि न'खरा अबस्थाया नांगौ बायदि आंनि बे रिभिनिउथ' आंनो नांगौ बायदि हरनो हाया थेवबो थाव संख्रियावहाय मासावथ' माबा मोनसे सोलिहैगोन नालाय ओंखायनो आं बिसोरनो साबा फेमिलिनो आङो आंनि रिभिनिउनिफ्रायनो आं हरनानै हरो आरो दा हाजार दुखुनांथाव गावनि जा एसे एनै बे चेनेलाव फैयो रायजो राजाफोरनि अनसायनायाव बा गावनि चेनेलनि नायगिरिफोरनि अनसायनायाव दा बेखौ न'खरबा न'खरबा जायफोर बे न'खराव माने एसे हानायखिनिखौ गाव हरो होनना बुंदों दा बिनिफ्राय साबसिन आरो हामसिन मा दं रायजो राजाफ्रा हानायमानि उननि समाव आरो बिदिनो बे सारनि चेनेलखौ आरो गोजौआव एसे हेफाजाब होलांबाय थागोन होननानै आसा खालामो जोबथारनायाव फंसे बाथ्रा आरो देरहासार इस्लारि सारनाव सोंबावो मुंख्लं न'खरफोराव बेरायनायखौ माने सोरबा दैदेनगिरिफोरनि बादा होनायाव सोरबा माखासे सोरनिबा व्यक्तिगतफोरनि बादा होनायाव देरहासार इस्लारिया मुंख्लं न'खरफ्राव थांनानै भिडिअ खालामनायखौ दोनथ'बाय नामा ना माखासे जेंनाफोर दं नामा होननानै माखासे बहुद रायजो राजाफ्रा आंनावबो एसे सोंहरो नोंसिनावबो सोंहरो जानो हागौ बिनि थाखाय एसेबाबो स्पष्ट एसे फोरमायना होगोन नामा सारा दोनथ'नाया ओरैबायदि जाहोना माने आङो समनि गेजेराव जेन'बा हान्थियोब्ला थाखा फैसानि गोबां गोनांथि जायो आरो मोनसे जिल्लायाव गिदिंनोब्ला नोङो बे जिल्लायाव थाहैयाबाबो ओमफ्राय थाहैनो नोङो मोनसे जायगा नोङो थि खालामग्रोनांगोन जेन'बा सोरनियावबा थानो मोनबायबासो मोनबाय मोनाबाथ' नों बेवहाय रुम भारा लानाय मानाय बेफोरनि गोबां खरसाफोर दङ आरो ओमफ्राय बेफोरखौ नेवसिनानै समनि गेजेरावहाय बारबोबाय ओमफ्राय दा आङो नेक्स्ट इयारनिफ्राय टारगेट लाफिनदों ओमफ्राय बे बुस्थुखौ द्रप दोननायनि मेन खारनानो जाहैबाय मोनसे एस'सिएसन दानानै दङ मार्टिएस फेमिलि नैबे मार्टिएस फेमिलिनि बिमा बिफा सोरबा फंबायफोर गोमाजानाय बिसोरखौ आं गोबां लोगो मोन्दों आरो जेन'बा जों अनलि फर बड'लेण्ड बाउन्डारिनि सिङावल' नङा सम्पतिनिफ्राय सदियासिमल' नङा मुंख्लं होननानै बुङोब्ला दिनै वेस्ट बेंगलसिम दङ ओमफ्राय बेजों लोगोसे ओरै बहुद जायगाफ्राव दङ आरो ओमफ्राय नैबे बुस्थुखौ कालेक्सन खालामनोबो टाइम लायो दा नैबे जे मोनसे मार्टिएस फेमिलि मोनसे आफाद बानायदों बिथांमोना नैबेनि गेजेरावहाय आं नुनो मोनबाय जे गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो बहुद दङ बबेबा जायगायावहाय गामि दरसेयावनो 15 जन गाहाम फैनाय बेबायदि रिपर्ट दङ आरो दा बेफोरबो बहुद गोजान जायगा जेन'बा
आंनि BTC चिरांनिफ्राय जेन'बा डिमा हासाव बायदि थांनांगौ अब्ला बेथ' सानसेनि लामा होननानैबो बुंजोबजाया सानसे खावसे होनना बुंनांगोन नैबे खारननि थाखाय दा नैबे मार्टियास फेमिलिखौ लोगो मोननानै बेयाव सावरायलायनायनि गेजेरजोंनो नैबे बुस्थुखौ दोनथ'नाय जादों आरो जुदि स्पेसियेलि इनभाइट खालामोब्ला आं बेवहाय ना खालामा बेयाव थांगोन खिन्थु नैबे प्रसेसा दा सोलिगासिनो दङ हयथ'बा नेक्स्ट इयारसिमाव जेबो फिथाइ थायाबा बिथांमोना खौसे जानानै माबा मोनसे ओंखारफिननो हागौ नै बिथांमोननि सावरायनायखौ आं मोन्थिनानै नैबे बुस्थुखौ द्रप दोनथ'नानै मार्टियास टम बानायनायनि मोनसे माबायावहाय प्रसेसआव गोबां भिडिअनि गेजेरजों बुंबोबाय थानाय जादों आरो बे कमिटिया नों मुंख्लं न'खरफ्राव बेरायथ'नांला होननानै बादा होदों ना बेबायदिथ' बादा होआखै माने आंनो खुद बिसोरखौ लोगो मोननानै जेन'बा लोगो मोननानै बिसोरजों आंनो सावरायदों जेन'बा सोरजोंबा आं लोगो हमलायनानै बुंदों जे आङो बिथांमोननि न'खराव सहैनो हायाखै सोरनियावबा थांदों सोरनियावबा थांनो हायाखै बिसोरो बेखौ साननो नाङा जे आंखौ माइगा बुजाय खालामदों बेखौ बे बाथ्राफोरखौ आं बिसोरजों शेयार खालामनानै बिथांमोनाबो बुजिलायनायनि गेजेरजों माने आंखौ जेबो बुङाखै आरो खिन्थु बिसोरनिफ्राय जेबो आंखौ अफिसनिबो होआखै ओमफ्राय रावनिफ्रायबो बेबायदि बादा होनाय मानाय जेबो फैयाखै आरो ओरैनो भिडिअ नायग्राफोरनि गेजेरावहाय नेगेटिभ मानसिफ्रालाय 1000 जननि गेजेराव 10 जना ओंखारखागोन बेबायदियाथ' अट'मेटिकलि ओंखारखायो आरो दा सारनाव मोनसे बाथ्रा सोंनो आं लुबैदों दा जों खोनायो माने इन्डिभिनि जायफोर आलाय सिलाय गावथारजानाय सोरबा दिनैसिमबो बबेयाव गावनि गथ' गथाया थैना थांखो दिनै मालाबा सोरनिबा न'आव थाङोबा नोङो मेगनाव मोदै लानानै रथ' रथ' फैनो गोनां जायो होननानै जों खोनायो बे बेसेबां सैथो सार बेथ' रियेल माने ओरैबायदि जायो आङो बहुद जायगायाव मोनबोबाय बेखौ रायलायनायनि सिगांनो माने भिडिअ बानायनायनि सिगांनो गाबगोरलायनाय बेबायदि अबस्थाबो बहुद लोगो मोनबाय ओमफ्राय सोरबा सोरबा बेबायदिबो दङ जे गावनि फिसायानो मुंख्लं जानानै थांबाय मुंख्लं जानानै थांनानै मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो जोंनियाव मोनसे एफर्ट जानानै थांबाय बे एफर्टखौबो मोनथियै बिमाफोर दङ आरो दा नैबे मेसेजफोरखौ सोरबायदिया हैगोन नैबेबो मोनसे साननो गोनां दङ ओमफ्राय जायनि थाखाय बे बिमाफ्राबो दिनैसिमावहाय खस्थ' भुगिनानै दं आरो फिसाफोरनि माबा मोनसेखौथ' लुबैयो नालाय जेन'बा फिसायाथ' थैनानै थांबाय माबा मोनसे जोङो मोनबोबाय नैबे लुबैनायाथ' थाया नङा बयनिबो सायाव थायो फिसानि थाखाय जेन'बा माबा मोनसे फिसा पुरस्कार मोनोब्लाबो बेवहाय थोजासे आरोखि बिसोरनि थाखाय जेन'बा मावनानै थैजासे मावनानै जाहोलांनो हायाखिसै अब्लाबो बिसोरनि थाखाय बहुद आरोखि बेनो बिदिखौ बहुद आं लोगो मोनबोदों आरो दा आंनि चेनेलनि नायगिरि आरो अफिसारनि चेनेलनि नायगिरि आरो देरहासार इस्लारिनि चेनेलनि नायगिरि बयखौबो आङो जाबाबो जायाबाबो आं फंनैसो बुंनायाव गोरोन्थि जादोंबा आं निमाहा बियो नाथाय अफिसारा बुंबाय रोखायै जा थाइनैसो मोनो बे न'खर बा फेमिलिखौ बियो एसेबाबो हेफाजाब होयो आरो उननि समाव बेबायदिनो नायलांबाय थानो हाथों होननानै आंनि माखासे चेनेलनि नायगिरि आरो बयखौबो रायजो राजाफोरखौ हेफाजाब होलांबाय थागोन होननानै आसा खालामो आरो देरहासार इस्लारिया इन्डिभिनि आलाय सिलाय गावथारजानायनि न'खर थांनाय मेगनाव मोदै रथ' रथ' लानाय गासैबो खोथाया सैथो होननानै गाव फोरमायबाय बेनि थाखायनो आं सारमोनखौ बे सम होनायनि थाखाय आं गोजोननाय थाबाय।